दाख्लैनिया माइगाब गैथारामोन ओमफ्राय दिनैना माइगाब दंसोगारो मालाबाना माइगाब फैयो मालाबाना फैया बाइकखौ लांसिगोन नै रनि ओइ बाहेरसिम दहनना हर नङाबा इयो रायजाबा नै बाइक फानबाय बिराद मोजां रबगोन बेयो मैगङा गोरलैना नै रबबायानो जोंहा पिज्जा जादों हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा नायलांगोन आरो बयबो अनसायनाय होगोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखैबा खालामना लागोन होननानै आं आसा खालामबाय लोगोफोर आं माइरं जावनो नागिरदों नै दिनै बेरेफुंजानि दाहाय बेलासियावथ' टिउसन थायो नालाय माइरंआ थाब जोबबाय थायो नै जोंना बेखायनोथ' जावखानानै लाथारनोसै आं फुङावनो बेलासियाव सोलाबा नालाय नायलांबाय थादो लोगोफोर होनबा आंनि भिडिअखौ जोबजासिम माइगाब दंसोगारो नै दाख्लैनिया माइगाब गैथारामोन ओमफ्राय दिनैना माइगाब दंसोगारो मालाबाना माइगाब फैयो मालाबाना फैया गोजौआव लानानै जासिगोन आं माइगाबखौ गाहायाव बिदि गंबाय थाबा गोदोना होबाय बायो खर'आव थाव फोनदों आं खर' लोबनो नागिरदों बेखायनो खर'आव हाबाखै होननानै दुगैखांबाय नै लोगोफोर माइरं जावखांनानै खर'बो लोब्बाय आं ओमफ्राय बेदर लायदों आं एबार इसिंनि खामानि संनोसैलाय एकथा जाखाबाय अमा लायहोना फोरानहोदों नै आं दहाय बेखौ संनानै ओमफ्रायसो ओंखाम जानोसै बेखौ संनोसै ओमफ्रायसो ओंखाम जानोसै एकथा जाखाबाय उदैयाबो खालि मैया मोनायाव जानायानो बे मैगंखौ सिनायोना लोगोफोर दौस्रेम बेजोंसो संनोसै अमाखौ मैया लाबोदोंमोन आं बाजारनिफ्राय एवबाय नै थाव खम होनानै अमाबाथाय थावखौनो खम होथारो आङो मालाय मेजेमनिफ्राय थाव ओंखारगोन बे ओंखामाबो मोनसिगोन ओंखाम मोनबाथाय जानोसैबो बेदर मोनबाथाय थावखौ खम होदों नालाय आङो ओमफ्राय मेजेम ओंखारसिगोन बे मालाय जि मोजां फ्राम फ्राम एवग्रोबाय आं नै बेदरखौ बारा मेजेम ओंखारदिया फोराननायखाय होमबाबो ओंखारबाय आरो एसेनो खामथाबलायबायबो मैगंखौबो आङो सुखाङाखै नै डाइरेक्टनिफ्रायनो सुखांनानै हरनोसै दौस्रेम मैगं सोर सोर सिनायो लोगोफोरनि दौस्रेम
बिराद मोजां रबगोन बेयो मैगङा गोरलैना नै रबबायानो खोबहाबना दोननोसै जानोसै लोगोफोर नै ओमफ्राय नै बेयो माबा दं टमेट'जों ना जल जानोसै आङो मैया मोनायावनो जानाय ना ओंखामा बिराद उखैबाय आरो न'नि बानलु लाबायनो थाइसे 2टा जालायलायबाय आंथ' जानोसै रावबो गैया हाबा जानो थांजोबदों ओमफ्राय सासेयाबो एगजाम डिउटि दङ दानो मोनफैया 4टा नङाबा आंहा दहायबो जायाखै नालाय फुङावबो ओंखायनोथ' जानोसै आं आपेलल' खावसे जानानै थादों आङो ओरैनो माइरं जादों ओमफ्राय जानोसै दा अमा दौस्रेमाबो गोखै टमेट'आबो गोखै मोननैबो गोखै गोखै जाबाय दिनै आं जाबाय थानोसै लोगोफोर दा जाखांबाथाय लोगो मोनफिनगोन मा खालामदों बाइक फाननो नागिरदों नै माला बाइक बोरायखौ मा नों ट्रेन्सफार खालामनो रोंखाबाय नामा ओमफ्राय दा जाला होमबा मानसिखौ नांलाया खायल'ब' नै जोंना बाइक बोराया दिनैनिफ्राय थांसिगोन गोदान खालामलायदोंमोन नै बाइक फानबाय दे लय जा र' আজিৰপৰা নালাগে বাইকটো ब्र'नि बाइकआ थांसिगोन जोंना बाइकखौ लांसिगोन नै ब्र'नि ओइ बाहेरसिम दिहुनना हर नङाबा इयो दाय जाबा दे হ'ব ओइ ना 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 ओइ ए साइकेल लादोंना बियो थांबाय नै जोंना बाइकआ हेलमेटखौ हरफायासै নাম্বাৰটো তাতে ষ্ট'ৰমতে হৈ যাব এইটো আপুনি এপ্লাই কৰি লওক আৰু মানে বেছি কৰিব নালাগে যেতিয়া মানে এক্সটেণ্ড কৰিব নেক্সট ইয়াৰত মে মাহত এক্সটেণ্ড কৰিব Hi guys दिनै लास्ट टिउसन फैजोबाखै सोर फैयाखै सानखांस्रि फैयाखै Hi guys हाय होनहरदो दिनै टिउसन जोबनायनि दे आयु फा लासै लासै दाफै सार टिउसन जोबसिगोन जोंना दिनै आं सानखांस्रिखौ 4:15 लिंहरदों बुलायलायगासिनो दिनै टिउसन जोबनायनि आइ दुस्थ' माखा इहा दल दामग्रा बुलायलायनायाव दल दामग्रा ओइ मा बुलायखो नै भिडिअ देखायना गासिबो जाजोबोलै गासिबो जाजोबो बेखौ बोखारदो गरसे बारा जाबायना दोनथ'दो सोर पिज्जा जायो सोर जाया सिखानांगौ नामा ना माबाखानाय पिज्जा टिउसन जोबनायनि पिज्जा जानोसै दिनै नै बिदि साजायनायाव खेबब्लाबो पिज्जा साजायनायखौबो खेबनांगौरा
दिनै साबेसे गैया पिजा गैया मिथिखा गैया साथाम गैया सोर चिकेन जानो मोजां मोनो माने एक्सट्रा नङा एक्सट्रा जाबाय मोनसे चिकेन मोनसे भेज जाबाय बानलु गोसा जानो हाखायो ने नोंसा मोनजाया सोरहाबा बेदर मोनजायै दं नामा एबार समबार ना दिनै दिनै समबार नोंसोर जायो ना जाया ये मा फी माबाखासो भेज भेजखौ लादो सोर लायो मोनसे मोनसेयानो ओरै गथा गथा जुखायो गावबागाव हादों मोनसे चिकेन जानो नामा खौसो बांसिन जाखायो बेदरखौबा जाया होनदो नोंसोरलाय दाखोन चिकेन जानो नामा थाबा बेदरखौ मोनजायाबो जाया नोंसिनि बिबैया साबेसे दंमोनथाय चकलेट नांगौ नामा सोरनोबा नै जोंहा पिज्जा जादों गोथाव नंगोना नङा हारिमुआ ओरैबायदि मोजां हारिमु फैब्लाय गासिनिबो रल नाम्बारा दावखोबाथाय इसोर आंजों बुजाजोबगोन रल नाम्बारा दावखोनांगौ ना फट' पस्ट थादोंमोन नुवासै दे जोबनायखाय बाय बाय होनहरदो एबार नुजोबाखै नामा थांदो जि आथुर जाखायो